जादों दिनै नुनो मोनदों जानाखि कंग्रेसनि दोहौ बे दोहौआ आराम्भ जाबाय फैगौ 26 एसेम्ब्लिनि जेलानाखि इलेक्शना जोबा बे जोबैसिम बे दोहौआ थांबाय थासिगोन बेखौ दिनै रोखा नुनो मोननाय जाबाय। माबायदि थियारि जाखो? थियारियाथ' मोजां रोखोम जानानै दङ। मोनफ्रोमबो जाति हारि धर्मनिफ्राय बिथांमोनहा सिङाव साखाफारा जानानै दङ आरो जोंनि आसामाव सासे मोजां सीएम जोङो मोननो थांगासिनो दङ। बिथाङानो जाहैदों गौरव गगৈ आरो गौरव गगै बिथाङा जोंनि आसामखौ मोजां रोखोम सालायगोन जोंहा बयबो बिसास दङ आरो जोंनि आसामनि जानाखि आनइमप्लयड प्रब्लेम बेजों लोगोसे दिनैनि जानाखि समाजावहाय मोनसे गाज्रि थासारि गोरिबिनि जानाखि रेखाया गाहायनिफ्राय गाहायसिमाव थांगासिनो दङ। दिनै मोनफ्रोमबो साइडआवनो खालि टेक्सजों लोगोसे दिनै आनइमप्लयडफोरनि थाखाय खुनु माबा मोनसे मावनायनि सुबिदा गैया, साख्रि बाख्रि गैया, बिजनेस गैया, फारफ्रोमथिंनिफ्राय नाख्रेबजोबजानाय आरो इडुकेसननि फारसे दिनै गभर्नमेन्ट स्कुलफ्रा फारि फारि थैलांजोबनो हमगासिनो दङ। प्राइभेट स्कुलफ्रा दिनै इमप्रुभ जाबोनो थांगासिनो दङ। बेनि मिनिङानो जाहैदों मा गोरिबफ्रा गोरिबसिन जानानै थानांगौ आरो जायफोर पलिटिकेल लाइनजों दिनैनि दिनाव जाय बिथांमोनहा रायजोखौ सालायदों बिथांमोननि जानाखि फरियाल केन्द्रित जेनाखि सिस्टेम जोंनाव दिनै हाबफैगासिनो दङ बे जिनिसखौ फोजोबनो थाखाय दिनै गौरव गगৈ सारनि नेतृत्वआव दिनै कंग्रेस गभर्नमेन्टआ जोङो साखाफारा जादों आरो जों दिनै कंग्रेस हिसाबैनो बेवहाय बे ओनसोलनि गोबां जाति जनगोष्ठी आरो धर्म बिलोमबे मानसिफ्रा दिनै बाव जमा जादों। बिथांमोनजों दिनैहाय सावरायनायनि मोनसे हाबाफारि जागासिनो दं। फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथाङाबो बबेबा बिजाबावहाय जाथि हिसाबै गसंगोन नामा? औ, गसंनायनि साखाफारा जानानै दङ। आङो मोननै समस्तियाव एप्लाइ खालामदों। दा मोननै समस्तिनि मादाव बबेबा मोनसेया फैगोन, दा बबेया फैगोन बेयो कनफार्म जाथ'वाखै। बबे बिजाबाव? मोनसेया पर्बतझरा आरो मोनसेया दतमा।